आङो सिगाङावहाय हिन्जाव खारनायावहाय इउटुब होखादों नालाय नाम्बारखौ आंनिखौहाय बेयाव इउटुबनिफ्राय नाम्बारखौ मोननानै आंनाव फन हरनाय जादों आरो बे मबाइलाबो खामानि होयो चिरां डिस्ट्रिक्ट गावबुरा आदाया माने खुस्रा गैयिनि अनलाइन होसिगोन आरो इयो। हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो बिजनी जिल्ला फुब माख्रायाव आरो दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आंखौ दाख्लैनिफ्रायनो कल खालामनानै लिंहरदों बिथांमोना जिथुनाखि राकेश मोसाहारिनि नैथि खेब हाबा आरोना। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बुंदों सिगांनि हिन्जावा खारबाय जाहैदों ओमफ्राय दायो गोदान लाबोफिनबाय आरो आं माने डिटेल्स मिथिया दा ब्रादारानो खिथादों आंनोहाय। ओमफ्राय आंखौ दाख्लैनिफ्राय लिंहरनाय हिसाबै आङो दिनैहाय माने दंफैयो आरो मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनि हाबानि भिडिअखौहाय खालामनानै आगारना होनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो लिंहरजानाय हिसाबैहाय। ओमफ्राय जिथुनाखि मिथर कनक ब्रादार बिथाङाबो ओरै खैला मैला साइडनिनो आरो बिथांनाबो लाइसेन्सआ खारबाय आरो हिन्जावा खारनानै दङ। ओमफ्राय आं मोनसे समाव भिडिअबो होदोंमोन आं लाबोफिनलायबाय थाला आरोना फटकफोरखौहाय बयबो नुसनखादों जानांगौ। ओमफ्राय दा फैफिनाखै जाहैदों नांलानो आरोखि। ओमफ्राय दा लोगोफोर आङो हाबायाव दंफैयो ओमफ्राय माबायदि इन्टारेस्टिं जागोन आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों। बिथांनिया नैथि खेब हाबा जासिगोन आरो ओमफ्राय दा बियो माने मन्दिराव लांनानै हाबा होसिगोन नै गोदाना बेनो आरोना। दिनैनि दिनाव गोसोखौ माबायदि मोनदों ब्रादारालाय? दा मोजां मोनदों आरो दसेनि उनावनो हाबा होसिगोन लांसिगोन आरो गारियाव रेडि जाबाय दा बेबायदि आरोखि जोंना नै ब्रादार कनक। ओमफ्राय नोंलाय लायफिनले? आं नांला आं हिन्जाव होननायखौनो आं गोसोखांला। बिदि जालायबा लोगोआ लाफिनबाय नै ओमफ्राय नों लाले? आं नांखाला आं जारलालै। गोसोआव माबायदि मोनदों? मोजां दा गोजोननाय मोनदोंनो हिन्जाव गोदान आरोना फुरा रेडि जाखाबाय नै बिदि आरो नैबे विंगारजोंनो थांनाय जासिगोन। हा नोंखौसो हाबा जाफिनसिगोन बायदि मोनलायलायबायलाय लाफिनदोलै ए आदसा दा बिदि आरोखि ना दा ओरै फुरा रेडि जाबाय ओरैहाय खाबाय नै लाइफां गायसिगोन आरोना ओरै गारि विंगारजों ओरैहाय फुरा लाइफां खागासिनो आरोना बेजोंनो लांसिगोन आरो। दा लोगोफोर जोङो बिजनीयावहाय थांगासिनो आरोना हाबा होनोहाय लांगासिनो दङ हिन्जाव गोदानखौ। ओमफ्राय आंबो गारियाव गाखोबाय आरोखि ना। ओमफ्राय दङ ओरैहाय जोंना हौवा गोदानबो ओमफ्राय सेकेन्ड हौवा गोदाना नै नोंबो आंबो दामफिननांसिगोन बायदि मोनबाय आङो। नांथ'लालै आंनो बेबायदि माने मेटर जाबा जाथायनो मोनोब्रा आरो फिन खेबसे जाफिननो मोनसिगोन बायदि सानदों आङो दे। ओरै दं नै हिन्जाव गोदान दा जोङो दायो गारिजों थांगासिनो आरोना नै मोजां दा खबर मोजां। औ ओमफ्राय बोरै नुलायनानै लाबोफिनखो? बिदिनो फेसबुकाव फेसबुकाव मोनालै आदसा बे मबाइलाबो खामानि होयो। ओमफ्राय नोंलाय बोरै नुवा मबाइलावनो नुला फेसबुकाव? माने हिन्जाव गोदाना बारा मिनिथ'आखिसै आरोना निस्सय खोनाखाबाय फेसबुकाव लोगो मोननानै लाबोदो आरो ने? आदसा मबाइलाबो ओरैबायदि खामानि होयोना दा बिनिखायनो मबाइलखौहाय मोजाङाव बाहायबा मोजाङाव गाज्रियाव बाहायबा गाज्रियाव आरोना। दा नै जोंना ब्रादारा नैथि खेब जुलि आरो स' लोगोफोर नायलांबाय थानो हागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरोना। दायो लोगोफोर बिजनी मोनफैबाय ओमफ्राय नै मन्दिरावहाय मोनफैबाय आरोना बेयावनो हाबा होनाय जासिगोन आरो नै हिन्जाव गोदाना बैनो रेडि जाबाय ओमफ्राय जोंना नै ओरैहाय हौवा गोदाना नै ओरै दा रेडि जाहैबाय आरोखि दा बेयावनो हाबा होसिगोन आरो दायो बेयाव हाबा होगासिनो दं आरो बिजनी लोक्षि मन्दिरावहाय।
दायो जिथुनाखि हाबाया होखांजोब्बाय आरोना रेडि जाबाय थांफिननाय सम जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै जोंना ब्रादार राकेश मोसाहारी बिथांनिनो हाबा नैथि खेब हाबा ओमफ्राय बेजों लोगोसे दङ नै ओरैहाय मा नाममोन आंथ' मिथिलाय लाङाखिसै हांमा अ आच्छा दा आं बिसिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन ब्रादार राकेश नोङो बे हांमाखौ अबाव लोगो मोनजेननानैहाय दिनै नैथि खेब जुलि लाफिनखो बेखौ एसे रायजो राजानिसिम मेसेज हरनो थाखाय खावलायनाय थाबाय आङो सिगाङावहाय हिन्जाव खारनायावहाय इउटुब होखादों नालाय नाम्बारखौ आंनिखौहाय बेयाव इउटुबनिफ्राय नाम्बारखौ मोननानै आंनाव फन हरनाय जादों आरो ओमफ्राय दा रायलायलांबाय बिदिनो गोबाव सम मास मोनसेसो रायलायबाय जों बिनि उनाव ओमफ्राय नोंना सिगांनि मेसेजआ दा अबाव दंबा दा बेथ' माबायाव हाबा जाहैबाय सालबारि कमलाबारियाव हाबा जाहैफिनबाय ओमफ्राय दा नों बेखौ लाबोफिनबाय गोदान ने ओमफ्राय नोंना सिगांनि गथ'फोर दंना गथ' दं सानै दं सासे क्लास 9 आव सासे क्लास 6 आव हौवासा गोजा नामा आच्छा आच्छा दा नों बेखौ नैथि खेब हाबा लाहैबाय ना मोजां रुजु रुमु रायजो जालांनो होननानै ना ओमफ्राय हांमा मा होनदों नोङो बोरै लोगो मोनजेनलायखो जेनेबा फेसबुकआव ओमफ्राय नोंनाबोथ' हासबेन्ड दंखायोमोन दानिया दा दंना गैला दा गैला ने रुंसारि जाबाय नामा ओमफ्राय नोंना गथ'फोर दंमोन आच्छा साबैसे दंमोन गथ'फ्रा मा साथाम दा अबाव थाबोखैयो गथ'फ्रा फिसा हिन्जावफोर ना फिसा हौवाफोर साथामबो फिसा हिन्जावफोर गोजा ने दा बिबैजों थाबोबाय ना आच्छा दा निस्सय खोनाबाय फिसा हिन्जावफोर साथाम दंमोन दा बिबैजों थाबोथ'बाय आरो ओमफ्राय दा ओरैहाय जोंना दं नै गावबुरा दं नै आदा आं फंनैसो बुंनो सानदों जोंहा फिसौ राकेश मोसाहारी आरो फिसौ जोंहा हांमा ब्रह्मनि गोथार हाबाखौ हमना लादों नैबे बिजिनि लक्ष्मी मन्दिराव हाबाया जोबनानै थांबाय दा बिथांमोनहा माबोरै रायजो जागोन बिसोरो गावसोर सिन्था खालामसिगोन दिनैनि बार-बारथ' हाबाया जाबाय थाया बे हिसाबै जोंहा बिसोरखौ हेफाजाब होदोंमोन जोंहा नै बे जोंहा माबानि बेसरगावनि आरो बेजों लोगोसे दंमोन बेसरगावनि बिथाङाबो बिसोर सानैयानो बिसोरनि हाबाखौ माने थि खालामना होनाय बायदि जाहैदों आरो दाख्लै माने महिलाफोरनि मिथिं जालायनायाव जा राकेश मोसाहारीनि न'आव हिन्जावखौ दोनहैनाय जादों आरो जों ओरैनोबाबो जोङो हिन्जाव गोदानखौ जा फिसौ जाखायो बेखौबो फिसौ जायो थेवब्लाबो बिथांमोना जुदि संसार जानो ओंखारदोंबा बा सिगांनिया माबोरै जालांखो जों बेखौ एसेबां मिथिया थेवब्लाबो जोङो बिसोरनि गोथार मोजां मोननायखौ मोनथिनानै रायजो राजा बा गावनि हिन्जावनि बिफा आरो बिबथै आरो बायदिसिना सोमोन्दो जानाय गामिनि रायजो राजाफ्रा अननानै बिथांनो सोमजायना हरबाय गामियाबो नांजाबलायनाय बे हिसाबै बिथांमोना थैस' थांस' मोजाङै जाथोंसै आरो बेनो लास्ट होननानै आं बिजाबाय जायो बेनो लास्ट संसार जागोन बेनो जोबथा होननानै आं सानना लाबाय आरो बेवहाय माबाफोर एना एनि जायोब्ला जों बेखौ मोननैबो न'खरजों सावरायलायनानै मोनसे डिसिसन लानाय जाहैगोन आरो दा जेखि जाया जोङो मोजां मोनदों बिथांमोना भबिष्यत मोजां जासिगोन बायदि सानदों आगोलावबो सिगांनि जाय आबैमोन जोंहा राकेश मोसाहारीनि हिन्जावा एसे मबाइल लानानै एसे मानसिया एसे फांफुंखौ जों नुबाय थादों गामिनि महिलायानो जा रायजो राजाफ्राबो एसे नोजोर होबाय थादों मानसिया एसे खामानि मावहैयो बिथाङा न'खरखौ फोथांनो थाखाय बा इनकाम सर्सनि थाखाय अनेक खामानि मावहैदोंमोनबो फैसा राहाखौबो आरजिदोंमोन थेवब्लाबो बिनि गेजेराव बिहा लाइन मोनसे चेनेल बेलेग लाइनजों होननानै सासे सेंग्राजों खारलांबाय दा बेखौ न' दाउट हाबा जादों जायाखै जों बेखौ मिथिला जोङो बेखौ बिथाङाबो नांला होननानै बुंहरबाय आरो बिसोर हाबा जादों होननायखाय जोङो दा बिसोरखौ बिसोरनि हाबायाव फैफानाय जाहैबाय आरो जोङो नाथाय रायजो राजाया बिसोरखौ जोङो गामिया नारसोमाखै गावसोर मोजां मोननानै हाबा जानाय आरो ओरैबायदि सान्दुं गोसाना मोदानजोबो आरो दा नै न'आ बेनो आरोना
हिन्जावदाननि जय हिन्जावदाननि जय हौवा गोदाननि फैदो हिन्जावदाननि दा न'आव लानो थांसिगोन आरो बमासो गावदों दा न'आव सोहैसिगोन आरो ना दा हाहैसिगोन हाबहैदोलै होमब्ला लोगोफोर भिडिअआथ' ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों नोंथांमोनाबो बयबो कमेन्ट खालामदो गोसोफ्राव मा रोखोम नांदों बे नैथि खेब हाबानि थाखाय आरोना ओमफ्राय आदा दायो नैथि खेब हाबाना ओमफ्राय दा जानाय आइटेमफ्रा माबायदि बानायदों जानायाथ' जोङो अमा बेदर औ भाजा मैथा माबा बाथोन आरो मैथ्रुजों आलु लाब्रा आरो दालि जल आच्छा बेखिनिखौ जोङो बानायगासिनो दं औ आरो जाहोनो नागिरदों रायजो राजाखौ बै नैथि खेब हाबायाव जोङो दि याव जोङो मावै बै आगोल सेथियाव मावाखै दिनै नैथियाव जों आरामै जाहोनो नागिरदों रायजो राजाखौ बेस्रा गथ'आ बै हायाबाबो दिनै गोदान लानाय हिसाबै आरामै आइ आफाखौ लेंनानै जाहोदों आरो दा मानसिफ्रा फैगोन दा मोनायाव फैगोन आरो हाबायानो दासो एकथायावसो जागोननो ओमफ्राय जोंहाथ' संनाया लाहार फाहारा आरामसे जागासिनो दं आरो रायजो राजाखौ जों जाहोनो हायाखै दाबो सांग्राङै दं सेथि हाबाया ओरैनो माबायदि जानानै थांदों आरो सेथि हाबाया सिम्पलि जादों बिनिया एसेबां गिदिर जायाखै आरो बिनि नैथिया देरसिनदों ना नैथियाव बिराद गिदिर जादों आरो बेबायदि मन्दिराव लांलायनाय खालायनाया बिराद दै गोथार माने ए टु जेड खालामदों आरो दायो ओरैहाय नै जानाय लोंनाय फुरा हाबाफारि जाबाय रेडि नै बेदरफ्रा ओंखामफ्रा लाबोगासिनो दं ने आदा दा नै दा सफैदोंथ' बेदर फिसा आरो बायदिसिना बेदर दङ मैसो बेदरा दासो लायदों आरो खुसिया बेदर संगासिनो दं आलासिफोरनि थाखाय ने दा निस्सय खोनाबाय खुसियाफोरखौहाय माने आलासिफोरनो होगोन मैसो बेदरबो लाबोदों आरो स्पेसियेलि दा बेबायदि आरोखि ओरैहाय नै आब'मोनाबो जागासिनो बेखौनो दायो मोजां रेडि साक्सेस जाबाय खामानियाबो नङा होमबा ओमफ्राय जोङो हागौमानि जाय इउटिउबार बिथाङा बिराद धन्यबाद बिथांखौ आरो जाहाथे उनावहाय बिथाङा लेंहरबा फैबावगोन होननानै जों आसा खालामबाय आरो जागोन आदा ओमफ्राय नै ओरैबो जागासिनो दङ नोंबो जाबाय बाहागि दे जादो दे ओरैबो जाबाय दा ओरैबो जाबाय नै जानाय जादों लाग्रोदों आच्छा दे हाबा नालाय लाना हो दा बेबायदि आरोखि